खौसेथि जेरैबो खौसेथि बिटिआरआव दा खौसेथिनि बारहावा 15 आगस्टआव दिपेन बर'आ लिरदोंमोन गावनि फेसबुक पेजआव राजखान्थि हान्जानि दैदेनगिरिफोरनि खौसेथिनि थाखाय बे खौसेथिनि बाथ्रा बुंनायखौ नुनानै गोबां राजखान्थि अराजखान्थि समाज सिबियारिफोरनि दैदेनगिरिफोरनि फंसेल' राव खौसेथि पार्सनेलि कास्टम बसुमतारी जानानै मोजां मोनदों आरो बर' रायजो राजा लुबैनाय बादि आंबो कास्टम बसुमतारी हिसाबै बर'नि रिजनेल पार्टिखौ ज' जाजानायखौ आं लुबैयो राजखान्थि दोलोफोर जायफोर दं जाय दैदेनगिरि दं बिथांमोना जिरायथारनांगौ आरो खौसेयाव फैनांगौ आरो खौसे बे सोदोबखौ गाज्रि नोजोरै रावबो दानायथारथों खौसे जे नांथारगौ बे खोथाखौ गुरुत्व होनानै लाथों दिपेन बर'आ दिनै जा बाथ्रा बुंदों आं मोजां मोनदों आसल माने ओंथिजों बिथाङा खामानिखौ मावथों बयबो मोजां मोनगोन दोलो मोननैखौबो ज' जानानै खौसे रिजनेल पार्टी मोनसे स्ट्रं हिसाबै दानांगौ खौसे जानांगौ होननानै बुंनायाव आं 100% माने 100% आङो समर्थन दं रखत समावहाय जों खौसे जानायखौ आंबो सासे व्यक्ति जानानै दिनै लुबैदों जाहाथे बयबो खौसे जालायो आवगाय खौसेथि जाना बर' हारिनि थाखाय खामानि मावनो खावलायनाय बे बाथ्राखौ लानानै बिटिआरनि खुंगिरि प्रमद बर'आबो खुगा बेखेवखांबाय बिथाङा बुंदोंमोन एबसुनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा बर' हारिनि थाखाय माबा मोनसे सानना बुंदों बेखौ जों नायबिजिरनाय जागोन होननानै ছাত্ৰ সন্থাই বড়ো জনগোষ্ঠীৰ কাৰণে চিন্তা কৰে তেখেতসকলৰ দৃষ্টিভংগীটো তেখেতসকলে ৰাখিছে আগৰ সময়তো ৰাখিছে এতিয়াও ৰাখিছে ইয়াৰ ওপৰত সকলোক বিবেচনা কৰিব আমিও বিবেচনা কৰিম आसामनि गिबि मन्त्रि हिमन्त बिश्व शर्मायाबो मोन्नैबो हानजाया गोरोबोबा आसामनि थाखायनो मोजां खौरां होनानै बुंथिदोंमोन আমি বড়ো দুইটা ৰাজনৈতিক দল তেওঁলোক যদি এক হয় সেইটোতো অসমৰ কাৰণে ভাল খবৰ গতিকে সেইটোত আমি আদৰণীয় জনাম বিজেপি ক্ষতি নকৰে কাৰণ বিজেপিয়ে সদায় সকলোৰে লগত মিত্ৰতা কৰি চলে আৰু তেওঁলোক দুইটা দল একেলগ হলে সেইটো অসমৰ কাৰণে ভাল খবৰ एमएलए लरेन्स इस्लारियाबो बेनि सायाव खौसेथिखौ जों सिगां एबसुआव थानाय समावनो बुंदोंमोन होननानै दिल्ली आरो गवायाव सावरायनायखौबो फोरमायथिदों बिथाङा এই সময়ত আমাৰ জাতীয় সংগঠনবিলাকে আহ্বান জনায় যেতিয়া আমি নিখিল বড়ো ছাত্ৰ সন্থাত কাম কৰিছিলোঁ এই সময়ত আমিও মানে তেনেকুৱা এটা এক্সাৰচাইজ আমি কৰিছিলোঁ আমিও আহ্বান জনাইছিলোঁ আমি গোৱাত গৈ পেলাই আলোচনা কৰিছিলোঁ দিল্লীত গৈ পেলাই আলোচনা কৰিছোঁ गुबुन फारसेजों गोबां समाज सिबियारिफोरा बर'नि राजखान्थि दोलोनि दैदेनगिरिफोरखौ खौसे जाजानो लुबैनायखौ नुनो मोनदों बे समाव बिपिएफनि गाहाय हाग्रामा महिलारिया बेनि सायाव मा फिननाय होयो बेखौ समावसो मिथिगोन नाथाय दासिमबो बिनि सायाव फंसेबो फिननाय होयैनि इसाराया मानि जाथावना बिथाङा खौसेथिखौ लुबैया नामा जाय समाव बिटिआर नाङैनो खौसेथिखौ हास्थायदों बे समाव हाग्रामा महिलारिनि सिरिया खौसेथिखौ लुबैयैनि इसारा नामा मख'जाथावदि मोनसे समाव दिल्ली गवा आरो गुवाहाटीयाव खौसेथिनि थाखाय सावरायदोंमोन होननानै एबसुनि आफादगिरिया रोखा फोरमायथिदों আৰম্ভ কৰা হৈছিল প্ৰমোদ বড়ো ডাঙৰীয়া হাগ্ৰামা মহিলা ডাঙৰীয়া গোৱাত আলোচনা হৈছিল দিল্লীত আলোচনা হৈছিল গুৱাহাটীত আলোচনা হৈছিল আৰু 2020 শান্তি চুক্তি পিছতো এটা প্ৰক্ৰিয়া আৰম্ভ নোহোৱা নহয় হৈছিল बै समाव हाग्रामा महिलारिया खौसेथिखौ गनायना लानो हायाखैमोन नामा जायनि थाखायनो बै समाव खौसेथिनि खालामनो नागिरनाय एबसुनि नाजानाया फेलें जादोंमोन बेबारावबो खौसेथि जानो खावलायनायखौ फेलें खालामगोन नामा हाग्रामा महिलारिया बे मोनसे गिदिर सोंथि जाय समाव बर' हारिनि रायजो राजाफोरा अलखदखौ मोनदांना खौसेथिखौ हास्थायदों बे समाव हाग्रामा महिलारिनि सिरि सिरि थानाया मानि इंगित बड'फानि सिमां बर' रायजो राजाफोरनि सिमां दुलाराय बर' फरायसा आफादनि खौसे जानो खावलायनाय आरो समाज सिबियारिफोरनि खावलायनायखौ गनायना लागोन ना हाग्रामा महिलारिया
गनायना लागोन ना मोननै बर'नि राजखान्थि हान्जानि दैदेनगिरिफोरा बे बाथ्राखौ बर' रायजो राजाफोरा नेनानै दङ। बे समाव नोंथांमोननो बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों मोनसे खौरां।